दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्माया बे टार्मिनेटिं सेसन आरो बेबायदियैनो 2011 निफ्राय 2022-23 बोसोरनैनि जि सम बे समाव आफादगिरि महरै आंनि सायाव जि फोथायनाय लाखिबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दखरा जिल्ला गासै जोंनि मावथि बिथांमोना आरो मिरु आफादनि दैदेनगिरि बिथांमोना जि मोनसे मदद होबाय आं बिनि थाखाय गिबियावनो बिथांमोननो साबायखर बावदों आरो आं मिथिया दा नोंथांमोना जिखौ बुंदों जे आफादगिरि सायख'दों होननानै आं नोंथांमोननिफ्राय मिथिबाय आंनि जि बिबाननि सममोन संबिधाननि बायदियै आङो बेखौ सहि होनानै आङो डिजल्भ खालामबाय आरो बिनि उनाव आङो डेलिगेट हाउसखौ खावलायदों जे आं गोलाव सम एबसुआव हाबा मावबाय बयबो मावदों बिनि गेजेराव आंबो सासे आरो जथेस्थ' बैसो जाबाय माखासे जेंना दङ माखासे थासारि दङ बेखायनो आंखौ बिबाननिफ्राय देग्लाय माने रेस्ट होनांगौ बे बाथ्राखौ आङो हाउसआव खावलायदों आरो दा आं नोंथांनिफ्राय मिथिबाय जे आंखौ गोदानै सायख'फिनदों आं उननि समाव बिथांमोनजों सावरायगोन दुलाराय बर' फरायसा आफादाव गोबां लिडारशिप लानो हानाय दैदेनगिरि बिबानगिरि दङ बिथांमोनखौ स्कप होनांगौ आरो गोदान दैदेनगिरिनि नेतृत्वआव मोनसे इनिसियेटिभ बा माहारि दानायनि थाखाय 24 घन्टा खामानि मावनो हानाय स्पिड बेबायदि जोंनो बेक्तिफोर नांगौ दा बेखायनो उननि समाव जोङो सावरायबावगोन दिनैनि बे जि गेवलां मेल बिनि जाय बेखेवगिरि आलासि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोंनि गेवलां मेलखौ बेखेवबाय आरो बेखेवनानै बर' हारिनि थांना थानायनि जिउआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां आरो जातीयताबादि चेतना आरो सानथौ सानस्रिनि गेजेरजों बर' हारिनि आत्मनियन्त्रणनि बाथ्रा बर' हारिनि जौगानायनि बाथ्रा बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा 55 बोसोरसिम नेतृत्व होबाय बिथां बे बाथ्राखौ लानानै गिबि मन्त्रि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' हारिखौ धन्यबाद होदों आरो बिनि थाखाय जोंबो बिथांखौ साबायखर बावो आरो गोबां माखासे हाबा मावलांबावनांगोन सोलोंथाइनि बिथिङाव जों जे हाबा मावबाय थादों बिथाङा जोंखौ बाख्नायदों आरो समाज दानायनि बेलायाव लोगोसे जोंनि इयुथखौ गोदान मोनसे परिबेसाव कम्पिटिटिभ मोनसे परिबेसाव जोङो बिथांमोनखौ लांनायनि थाखाय हाबा मावलांनो थाखाय सुबुरुन होदों बिटिआर गोजोन गोरोबथानि जायफोर दफाफोर दङ बेखौ आखरे आखरे मावफुंनायनि थाखाय बिथाङा प्रतिश्रुति होदों आरो सनितपुर बिश्वनाथनि साथिखान गामिखौ सोनानै बिटिआर दफानि मोनसे मेजर दफाखौ मावफुंनाय हाबाफारिखौ जागायनायनि बाथ्राखौबो बिथाङा गेबेङैनो फोरमायनानै गालांबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान फरायसा सानखौ सारा आसाम नाङै देग्लाय आसाम सरकारानो खुंफुंगोन आरो बे बिथिङाव बिटिआर काउन्सिलर दुलाराय बर' फरायसा आफादनि मददखौ बिथाङा हास्थायदों आरो बिनि सायावबो बिथाङा गोख्रोङै आरो गेबेङै बुंलांबाय दा बिनि थाखाय जों बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय माहारिनि सार्थआव सरकारखौ जिखिनि बाथ्रा बुंनांगौ नारसिननांगौ जों जेब्लाबो खावलायगोन दाबि खालामगोन आरो सरकारजों जेब्ला जोङो तर्क जुक्ति होनांगौ आर्गुमेन्ट लजिक होनांगौ जों मालाबाबो फावसायनाय नङा दा बेखायनो माहारियारि आफाद फरायसा आफादनि केरेक्टारिस्टिकआनो बेनो मोजां मावोब्ला जों जेब्लाबो वेलकाम खालामगोन जों मदद होलांगोन आरो जुदि जोंनि आंखालखौ सुफुङाखैब्ला जों बिनि थाखायबो जोंनि गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों जोंनि आवाजखौ जों होलांगोन दा बेखायनो बिथाङा जोंनि गेजेराव फैबाय बर' हारिनि सायाव मोनसे बिसास आरो फोथायनाय लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मायाव बिथाङा बाहागो लाबाय जों रोजा रोजा हारिनि जानानै आफादनि जानानै साबायखर बावदों दिनै बिथाङा मोननै बाथ्रा बुंदों गिबि बाथ्राया जाहैबाय जे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जि केम्पास बेखौ उदालगुरियाव गायसननायनि थाखाय मोनसे थांखि दङ आरो बेखौ बाजेटनि मोनसे प्रभिजननि बाथ्रा बुंदों आरो बिनि लेन्ड एलटमेन्टआ जानांगोन दा बे मोननैया थांनाय बोसोराव बाजेट हमदोंमोन खिन्थु लेन्ड एलटमेन्टआ आबुङै जायाखैमोन दा देग्लाय जोङो लेन्ड एलटमेन्टखौ होयोब्ला फैबाय थानाय समाव उदालगुरि जिल्लानि बबेबा मोनसे थावनियाव मोजां जायगायाव गायसननो हागोन नैथि बाथ्राया जाहैबाय जे रौतायाव अर्गेनिक एग्रिकालसार इउनिभार्सिटि बिटिआर सुक्तिनि दफा मथे बेयाव दङ गायसननायनि थाखाय आरो बिनि थाखाय लालपुलाव सर्वहेरियाव हा एलटमेन्ट जानानै दं दा अर्गेनिक इउनिभार्सिटिनि जे मोनसे स्ट्राक्चार अल इन्डियायाव बियो गोदान कनसेप्ट आरो माखासे एक्सपेरिमेन्टेल बेसिसाव गायसननायबो जादों दा बेखायनो इनिशियेलि
बेखौ मोर स्ट्रेंथेन खालामनो थाखाय जोङो डाइरेक्ट अर्गेनिक इउनिभारसिटि नङाब्लासिनो बिथांखौ जोङो रिकुवेस्ट खालामदों आरो बिथाङा घोषणा होलांबाय जरहाट एग्रिकालसार इउनिभारसिटिनि बेन्दोंआवनो जोङो मोनसे एग्रिकालसार इउनिभारसिटिनि केम्पास बानायनानै बेखौ डेभेलप खालामनानै इनफ्रास्ट्राक्चार आरो गासै एकाडेमिक डेभेलप खालामनानै मोजां मोनसे अर्गेनिक इउनिभारसिटि जों उननि समाव गायसननो हायो नामा आरो बेखौ बिथाङा उननि समाव मावगोन होननानै जोंनो दिनै घोषणा होदों बे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा।